Hello लोगोफोर आंना हिन्जावा मासरुम बानायनो नागिरदों फुरा जिगाबखौ रुनानै फोरानगासिनो आरोखि ना दालाय दैयाव रुबाय नै दै गुदुङाव फुरा नारसोबाय फुरा दै गुदुङाव रुजोबखांनानै बख'नानै नैबेबादि फोरानस्रोगोन आरोना लोगोफोर जेब्ला एसे रानस्रोगोन अब्ला बेखौ आरामसे प्लास्टिकआव सोजोबगोन थफ्ला थफ्ला बानायजोबगोन नैबेलाय बाल्थिङावबो नै दंबावो दो मोननै जानदों फुरा रुखावखाबाय एबाराव रुखांनानै रानफुनला जाबाय दा प्लास्टिकआव सोबाय आरोना लोगोफोर नै प्लास्टिक थफ्ला बानायनायावनो मासरुम बेगरखौ होफाखाबाय एबाराव सोरबाफोर जानो गोसोबा अर्डार हरदो लोगोफोर बिराद बुरजा बानायखाबाय आइजो लिडार फैदों सोरबा बिराद गोलाव जागोन आं बांद्राय गोलाव खालामनाय नङा ससे ससे दानला दानलि खालामनानै होगोन आं भिडिअखौ लोगोफोर जाहांबाय थफ्ला जाहांबाय मासरुम बेगरखौ होबाय गुफुर गुफुर नुनायानो जोंनिया थाखो मोनब्रै होदों जिगाबखौ आं फानना हैगोनलै हाजिरा होबानो जाबाय आंनो होबावबाय आरोबाव बुरजा बुरजाद्राय जायाखै दा बे थफ्ला सोखांजोबखांनायनि उनाव न'आव दिन्दां खानायखौ देखायबावगोन नों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम देख' थफ्ला मोनसे जाबाय नै थफ्ला मोनसे खाथेबाय बिजु लादो बल गेलेसै सानजों है लामायाव थोबनै जाबाय बला मिन्थिखायो मालाय बेखौ देख' जाबाय थोबसे जाबाय ओइ मोनसे थोबनै जाबाय थोबनै आयु नै जोंना मासरुमा बागान फुरा फाराम एखेबारे फाराम बाब क'क्राझार खामायगोन नोंसोरलाय बेलाय एक लाख आंनि खामानि गैला नाङागौ थायाना जाबाय खेबथारनि लानानै नायलाय आरो खोदै फैलायबाय नायलाय ओमफ्राय आं लानानै दोनगोन लागाव रिथि रिथाव कारेन्ट बाल्ब बादि जाजोब्बाय लागाव रिथि रिथाव कारेन्ट बाल्ब लाइदान जिङा ना माबोरै जाखो बाब
फुरा मासरुम बाब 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 एरै सिंजों हाबसै गैला बे थुफ्लंखानायाव दा थुफ्लं बे मुसिनाया गाखोनो फैलाय आरो बाहाय थांबावदों थांजोब्बाय दिनैनिखौसो थुफ्लंगोन गैला ओमफ्राय थाना बांद्राय जिबा माबायो एम्फौआबो अबाव रुगा बोराय चक्लेट लायाखै आं लोब्बाल' न' गंसे आरो दंबावो जायगा मेरला न' गंसे जाजोबाखै एसे नांबावगौ फुरा थुफ्लंगासिनो